खुलुमबाय आंनि गासै बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला आं आफा इसोरखौ गिबिसिनथाराव आङो हामबाय होनो, मानोना बियो गाज्रिथार हरखौ बारहोनायनि थाखाय, गिथावथाव हर खोमसिखौ बारहोलांनायनि थाखाय आफा इसोरखौ आङो जोबनो गैयै आङो हामबाय होननानै बुङो। आरो लोगोसेयै बे मोजां मुगा आरो मोजां सानखौ होनायनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनो आरो हामबाय होनबावो आंनो जे गावखौ फोथायनो थाखाय आंनो मोजां देहाखौ होनायनि थाखाय आरो मोजां गोहो आरो मोजां बोलोफोरखौ होनायनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनो। दानो आङो दिनैनि बाइबेलखौ आं फरायनो आङो आखायाव लाबाय। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय उपदेशगिरिनि 12 बालाब 9 सिरिनिफ्राय लानानै 13 सिरिसिम। उपदेशगिरिनि 12 बालाब 9 सिरिनिफ्राय लानानै 13 सिरिसिम बेखौ आं जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायगोन। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, अनजाग्राफोर, मानसिनि मावनो गोनां। सानसुमैगिरिया सासे गियानि मानसि जानायखाय बियो गाव जेखौ मिथिगौ बेखौनो उपदेश होबाय। बियो बोसोन बिजाबखौ गोसोमानिजों देहेन खालामनानै बेफोरखौ फिर फिर बिजिरबाय। सानसुमैगिरिया गोजोनहोनाय रावजों रायथिनो हास्थायदोंमोन, नाथाय बियो जे लिरबाय बेफोर गासैखौबो नंथारगौ बोसोनफोर। गियानि मानसिफोरनि बाथ्राफ्रा मेन्दा लावखारफोरनि मेन्दा गुमनायाव बाहायग्रा फानसोन गोनां लावथि बायदि हुथुमनानै दोननाय बोसोनफ्रा मोजाङै दोगथाबनानै दोनजानाय गाजोल बायदि जोरो। बेफोर गासैबो इसोरजों होजाबाय। बेल'नो जों गासैनिबो लावखार। बेफोरनि बाहेराबो बिसा नोङो साबधान जादो। बिजाबफोरखौ लिरनानै फोजोबनो हाया, आरो नोंबो जेसेनो फरायगोन एसेनो नोंहा मेंनाया सफैगोन। बेफोर गासैखौबो नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि। मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजि जाबाय। मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा मानो, जेरै माब्लाबाबो इसोरा जोंनि गासै मावनायफोरखौ बिसार खालामगोन। जिसुआ बाख्नायजाथों। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, आङो बिजिरनाय नंलिया, मानोना आंहा इसिबां बेबायदि इसोरनि बोसोनखौ बिजिरनो हानाय आंहा बोलो गैया। बेनिखायनो नोंथांमोना अननानैहाय गावसोरनो फरायनानै बिजिरदो। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।